बे गामिनि मानसिफोर लोगोफोर बे गामिनि भिडियोखौ फुंनिफ्राय जागायजेननोसै दायो खैथा जाखो सारे फुं नङा माखासेफोर फुङानो आरो माने माखासेफोर दहायनो सिखारदों खोमा आंथ' थाल गैया आरो सिखाराखैनो दायो 5ता बाइस जाबाय आरो आं सिखारबाय दिनै मा मावो दिनै मा हाबाफारि दङ दिनै आं न'आव फैनायनि आरो मुला बेवहाय आमाइ मोन सोरबा सोरबा दंफैजोबो अमा देदों अमा सावदों खोमा मिथिया खोन्थाहैनि र' सिखारग्रोमना भिडिअ सोलाबाय आं जेबो ब्रासबो खालामाखै ओमफ्राय नै माखासे सुबुं माहारिफोर दं सिखाराखै बेखौ आं खोन्थानो नाजायो कारेन्ट दंना गैया सिखारनो नै हाखु नाखु खालामनो इसोरो नै माबामोना सुनिता नापि मोना गोजौआव ओमफ्राय जोंना माखासेया हिरामोन माइरंमोना सिखारदों हायावसो आरो मानसि बुरजा नालाय ओमफ्राय हायाव उन्दुबाय लोगोफोर नायलांबाय थादों आं खोन्थानोसै उसुबिदा लायबावो बिमाय गोजा आंना गासिबो बेयाव थानाय बायदि बिमाय गोजा ओइ सासेयाल' ब्लेक कालार माबा गाननायाल' थंबाय बिब' ओमफ्राय मावबाय थाथोंसै मैगं सायग्राफ्रानो malu deh ya. Welcome to my YouTube channel. Asa खालामदों दानो नोंथांमोना मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आरोना जों दानो भिडिअ लानो नागिरदों आनैनि आथिमंगलनि दानो इयानो आलु हाग्राफोर दङ आलुजों आरो संनाय बेदर संग्राफोर दङ मा सुनाय दा बाय आङो दहायनो फैदों आनैया भिडिअ लानो थिननायखाय लादों आङो दालि बे सबाय बे सबायनो नै सबायजों माजों इबा ओंखाम गोखाम जाग्राया गोथाव नंगौ नङा ओंखाम ओंख्रियालाय थावानो ओइ बे थावासो आयौ जारौबा ओंखाम जादों माथो आयौ जारौआ नोंना mana mulai? Ma? Nikita. Apa? Apa di? Kau tahu nampak?
Angkau dengan lagi nih deh. Kita kau kan. Sengki. Susah memang mau itu dah. Mau berapa? Mau berapa? Mau berapa? Mau berapa? Tuh. Meher. Này giá dấp khá đây. Này sẽ không ăn màu cả rồi chắc lắm. Ra mi chỉ biết ra nào cũng làm thế nào. Ra này cứ thế đâu. Ông cần thế aku dikasih nggak sih đâu, Pak? Kamu ini lah, Pak. Ini lah. Dan tahu ini sudah. Deh. Bye. Malam udah kau ke. Hai, udah. Hai, bye. Bye. Obini coba belai. Deh, mama mana deh? Tidur. Deh. Yes. Yang berarti seru dan dokumen yang kemana? Dokumen jelas ya. Berat dokumen seru. Jadi baju takar kalau ini bisa fotogra. Bima pera. Ayo. Abe kaya, abe tu kona apa? Nah, yang ini jelas. Waiter. Rumah di mana tuh? Hai, apa biji? Oh. Ayo. Handi kek kan? Handi kek. Coba. Oh, yang sudah gitu. Deh, abis itu ada. 지금의 사실로 봐. 맞아 는 거야. 이거 뭐냐니까. इसको देने लोगों वीडियो करके आ जा। जीजा को बहुत जरूरी है। जीजा और क्या बोलते हैं इसका क्या होगा? शिवाओ, देखो फुल हेलो, वेट्रेस. Hân đầu nó ra này á. Hân đầu nó ra này á. Đây này, cái thằng này vừa. Yes. Jigo mini hân chỉ đầu nó ra được rồi. Cái đàn chính cái đàn lính sẽ chỉ mình lính cả vậy. Galak kerabe ya. Lưng bảy mình. Ăn lưng à? Không ra này ạ. Diनि programa जोब्बाय आरो एसे खिनि साइड दङ आरो ओमफ्राय इसोरो मावनाया मावबाय गथ'फ्रा आंनो बांसिन मावदों आं बांसिन मावदों बेबो मावदों आरो आं बांसिन मावदों बेबो मावदों थेंक इउ गासिखौबो मावनायनि थाखाय आरो फैनायनि थाखाय आरो जामायना नालाय फट' लादों आरो एसे माने बिगुमैजों बिमाइजों इदि ओमफ्राय लोगोरि आंना थाफाग्रानै आयौ लाफिया जिबोर नैबे माइनाव होननाय आरो नों माइनाव होननायमोन नामा ए नोंगौनो दादियाबो नै जोंहा ना एसेनोसै आरोना भिडिअ बारा गोलावथ' खालामबाय थाला बहुद गोलाव जानो हागौ आंथ' लानोबो मोनासै जाहैबाय माखासे सोलोंदों बेखौ होगोन आङो थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय